फरायनो गोरों जाथों लेखा गोरों जाथों मोनफ्रोमबो साननायफोरा हनायफोरा जाफुंथों जै जाथों अराय समबो गोजोनैनो लेखा फरा गोरों जाथों जे Hey guys, kulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लाबाय। दिनै हेपि बैसागुनि 1 तारिख बैसागुनि 1 तारिख बेयाव जोंहा फुजा होनो रेडि खालामगासिनो दङ। आंबो देलायबाय, दख'ना गोदान गानबाय, गस्ला गोदान गानबाय, फालि आर'नाइ लाबाय। दानिया फुजानि थाखाय रेडि आरोना आङो। जालिसाया दासो उनथिदों नै। आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, आंजों लोगोसे थांफाबाय थाबानो जाबाय। रेडि खालामगासिनो दं नै बेयाव फुजानि रेडि। जालिसाया उनथिग्रा उनथिग्रि देलायबायानो, सिन्देलबो लाना फैखाबावदोसो। ओमफ्राय आङो लिसाखौ नै मोखां सुहोनानै खानाय हनानै होबाय आङो। फुङावनो उनथिग्रा उनथिग्रि मोखांबो सुवाखैमोन, बे डाइरेक्ट ओरैनो जोंखौ देलायनाय नुबाय नालाय देलायफानो ओंखारफाबाय आरोना, दुगैयाखैमोनबो। हायोनो भिडिअ नै जोंहा माबायाव थांनो ओंखारदों फुजायाव। बे लिपस्टिक फुनलायनि नै दानिया जोंहा न' फिथाइ सामथाइ बाथौ गासैखौबो फोथारनो थाखाय रेडि खालामबाय दं नै लाबाय। हेपि बैसागु गासैनिसिमबो दे होना ए हाय हाय नै जों दिनै देलायदों बैसागुनि ना मैयाबो विश खालामखांबाय आरो दिनैबो खनसे विश खालामबावनोसै आं। बैसागुनि 1 तारिख नालाय हेपि बैसागु गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय हेपि बैसागुनि। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दं आरो नोंसोरनि न'खरनि गासैबो सुबुङा गासैबो मोजाङैनो थाबाय था होननानै आङो गसाइनिसिम आर'ज गाबहरनाय थाबाय। फुजानि रेडि खालामगासिनो दं बिनिता, आइ, बाबा, लिसायाबो दंफायो, मदद होगासिनो लिसायाबो बाङायमान। आंबो बरमानियाव लांनानै साथिखौ लगायबाय दानिया। बाङायमान बिसोरखौ थाब जानाय रखम हेल्प होबाय आरोना आङो।
जाथ'नाय समबल गोजानैनो लेखा फरा गोरों जाथो जेखौ सानदों बिनि जाफुंथो साख्रिफोरा जाथोंसै मोनदों आंनि फट'खा जाथो फिसाफोरा आलो गोजोनै थांनानै थाथों साननाय हनायफोरा जाफुङोब्ला बांसिन अरायबो बेखौनो फोथायनानै खुलुमो फरायनो गोरों जाथों लेखा गोरों जाथों मोनफ्रोमबो साननायफोरा हनायफोरा जाफुंथों बिसिया थाबनो सिख्ला गोरों जाथों बिन्ताना फरायनो बानाया खारथो इसोर दे जाबाय मानदो बेयाव जानो खिन्थिनोबा नै दानिया आं प्रसाद जानोसै मन्दिर खुलुमखांजोब्बाय आंनि न'खौबो न'निखौबो फेभरेट मायो iya प्रसादा प्रसादा फेभरेटनो बिन्तानि जि गोथाव जाखायो भगबाननि प्रसादा आंनोबो गाबा गंसे बिन्ता Yummy. थालिरखौ लायाखै आं ओमफ्राय नै बे न' खाथियाव आनैमोनहा बाथौ गायदोंमोन आरोना बाथौ गायदों बेसा बेहाय आर'ज लादों बेहायनो दसे आङो ओरैनो नुजाफैदोंमोन न' खाथिमोन नालाय आनैया बाथौ लिरगासिनो दङ आंनि भिडिअखौबो बेहायनो दोनथ'नोसै थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंबोला लाभ इउ अल बेबायदिनो सापर्ट होबाय था